खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो गुवाहाटी हाइकर्टआ कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनखौ गुवाहाटीयाव गनायथि गैयालासे सोरखारि हायाव बानायनाय थाग्रा न' आरो बेफार फालांगिनि थाखाय बानायनाय बिल्डिंफोरखौ 30 साननि गेजेरावनो लांदां एबा खालि खालामनो थाखाय बिथोन होदों। गुवाहाटी हाइकर्टनि बिथोन बायदियैनो कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनाबो बे खामानिखौ थाबैनो मावगोन होननानै फोसावदों आरो बेनि थाखाय रावनोबो आलदा नटिस हरनाय जानाय नङा। गासैनोबो 30 सान होनाय जागोन। 30 सान बारनाय लोगो लोगोनो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना जायगाखौ लांदां खालामनायनि थाखाय खामानि मावगोन। WWE नि मुंदांखा आमेरिकान रेसलार आन्डारटेकारआ WWE निफ्राय थांनाय रबिबाराव रिटायार जाबाय। WWE नि मुंदांखा खमलायग्रा आन्डारटेकारआ स्क्रिनआव गिबि खेबनि थाखाय 22 नभेम्बर 1990 मायथाइयाव गेलेजेनदोंमोन। बिथाङा 7 बार WWE नि चेम्पियनबो जानो हादोंमोन। 30 बोसोर WWE आव गेलेनायनि उनाव बिथाङा रबिबाराव रिटायार जाबाय। आसामनि प्राइमारि स्कुलफोरा 1 दिसेम्बर 2020 मायथाइनिफ्राय खुलिफिननो हासिगौ। आसाम सोरखारा प्राइमारि लेभेलनि स्कुलफोरखौ 1 दिसेम्बरनिफ्राय खुलिफिननो थाखाय नायबिजिरगोन होननानै फोसावदों। कभिड-19नि थाखाय गोलाव सम गासै फरायसालिफोरा बन्द जानायनि उनाव 2 नभेम्बरनिफ्राय आपार प्राइमारिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएटसिमनि फरायसालिखौ खुलिनानै होदोंमोन, जायजों फरायसा आरो फोरोंगिरिफोरनाव कभिड-19 पजिटिभ जानाय रिपर्ट फैदोंमोन। बेनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टआ जिल्ला हिसाबै कभिड-19 केसखौ नायबिजिरनानै प्राइमारि स्कुलफोरखौ 1 दिसेम्बरनिफ्राय खुलिफिननो हागौ होननानै बुंथिदों। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगৈ थैनायाव बिथांखौ मान बावनो थाखाय सानथाम दुखु मोननाय फोरमायगोन। बिजेपि आरो कंग्रेस दोलोआ आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगৈ बिथांनि थैनायखौ मान बावनो थाखाय समबारनिफ्राय सानथाम राजखान्थिनि थाखाय जेबो मिटिंआव जिरायनाय नङा आरो दा सोलिबाय थानाय जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय केम्पेइनबो खालामनाय नङा। कमेडियान भारती सिंह आरो फिसाय हारसा जामिन एबा बेल मोनबाय। थांनाय सनिबारावनो एनसिबिनि हरखाब सिग्रोमनायाव भारती सिंहनि मुम्बाइनि न' आरो अफिसाव रेड खालामनानै गासै 86.5 ग्रामनि गान्जा हमनो मोन्दोंमोन। बे दायावनो एनसिबिआ बिसोर सानैखौबो हमदोंमोन। 22 नभेम्बर रबिबार सानाव फुंनि 11:30 बिसोर सानैखौबो कर्टआव नुजाथि होदोंमोन आरो जेलावबो दैथायहरनाय जादोंमन। दा नाथाय बिसोर सानैबो जामिनाव गबोबाय। जामिननि थाखाय बिसोर सानैया सासेयाव 15,000नि जामिननि बन्डबो बानायनांदों। बे अफ बेंगलाव थाबैनो साइक्ल'न एबा बारहुंखा फैनो हागौ, जाय तामिलनाडु आरो पुडुचेरीनि लैथो जिङाव गोहोम खोख्लैनो हागौ। इन्डियान मेट्र'लजिकेल डिपार्टमेन्ट (IMD) नि बायदिब्ला बे गति मुंनि बारहुंखाया तामिलनाडु आरो पुडुचेरीनि लैथो जिङाव 25 नभेम्बराव सौफैनो हागौ आरो बेफोर जायगानि खाथि खालायाव बारहुंखाजों लोगोसे अखाबो हानो हागौ। तामिलनाडु आरो पुडुचेरीनि लैथो जिङाव NDRFनि मोन 6 हानजाखौबो रैखाथि खालामनो थाखाय दोनखाबाय। गसाइगाव रेल स्टेशननि खाथियाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ बस्ता सिंनिफ्राय मोन्दों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सिङाव थानाय गसाइगाव रेल स्टेशन खाथिनि हाग्रायाव सोरबा सिनाय मोनै मानसिया जोनोम जागोदान गोरलै गथ'खौ बस्तायाव खाथबनानै सोनानै गारलांदों। खौरांनि बायदिब्ला जायगानि सानैसो मानसिया खाथबनानै दोननाय बस्ताखौ मावबाय थानाय नुनानै रेल बिफाननि पुलिस RPFनो खौरां हरदोंमोन। खौरां मोननाय लोगो लोगोनो RPFनि ASI M श्रीरामनि दैदेननाय मोनसे RPFनि हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै बस्ताखौ खेवनानै नायहैनायाव जोनोम जागोदान गोरलै गथ' हिन्जावसाखौ नुनो मोन्दों। बेनि उनाव लोगो लोगो गसाइगावनि RNB सिभिल हस्पिटालसिम लानानै फाहामथाय हैदोंमोन। नाथाय बे समाव गथ'नि हालोदा बांद्राय मोजां नङामोन। बेनिखायनो गोरलै गथ'खौ मोजां फाहामथाय होनो थाखाय क'क्राझार सिभिल हस्पिटालसिम दैथायहरदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगৈ बिथाङा मैया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव 86 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। बिथांनि देहाया गोलाव समनिफ्रायनो गाज्रि थासारियाव दंमोन। थांनाय 25 आगस्तआव बिथांनाव कभिड-19 पजिटिभ मोननानै हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय एडमिट खालामनाय जादोंमोन।
दान मोननैनि उनाव 25 अक्ट'बराव COVID-19 नेगेटिभ मोननानै हस्पिटालनिफ्राय नागारनायबो जादोंमोन। अब्लाबो बिथांनि देहायाव माखासे गोबां जेंना नुजाथिबाय थादोंमोन। थांनाय 18 नबेम्बराव बिथांनि देहाया गाज्रिसिन जानायलाय बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादोंमोन। बेयावनो बिथाङा मैया बेलासिनि 5:34 जोबथा हां लादों। बिथां तरुण गगैआ जरहाट जिल्लानि राङाजान टि इस्टेटआव 11 अक्ट'बर 1934 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। बिथाङानो दासिम आसामनि गोलावसिन गिबि मन्थ्रि एबा चिफ मिनिस्टारनि मासिखौ सामलायदोंमोन। बिथाङा 2001 मायथाइनिफ्राय 2016 मायथाइसिम आसामनि गिबि मन्थ्रिमोन। बिनि सिगांबो बिथाङा 1971 मायथाइनिफ्राय 2001 मायथाइसिम गासै 6 बार MP जानो हादोंमोन। बिथाङा आसामनि सासे गेदेर राजखान्थि दैदेनगिरिमोन आरो आसामखौ जौगाहोनायाव बिथांनिबो गोबां आखाइ दं। इन्डियानि बयनिख्रुइबो गोलावसिन दालांखौ आसामनिफ्राय मेघालयासिम ब्रह्मपुत्र एबा बुरलुंबुथुर दैमानि साजों बानायगोन आरो बेनि खामानिखौ थाबैनो मावगोन होननानै डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजन मिनिस्ट्रिया टुइटारनि गेजेरजों फोसावदों। बुरलुंबुथुर दैमानि साजों जानो गोनां बे दालांनि गोलावआ 18 किल'मिटार जागोन आरो बियो आसामनि धुब्रीनिफ्राय मेघालयानि फुलबारीसिम जागोन। बे दालांआ आसाम आरो मेघालयानि गोजानखौ 203 किल'मिटार खम खालामगोन आरो बे दालांखौ गासै 3,200 कौटि रांनि बानायनाय जागोन। नर्थ इस्टनि गिबिसिन मोसौनि हस्पिटालखौ 22 नबेम्बराव डिब्रुगड़आव बेखेवबाय। मोसौ हस्पिटालनि मुङा सुरभि आरोग्यशाला। बेखौ श्री गपाल गौशालाया गासै 17 लाख राङाव बानायदों। बे हस्पिटालनि गेजेरजों हस्पिटालनि 30 किल'मिटार गोजानसिमनि सिङाव थानाय मोसौफोरखौ फाहामथाय होगोन। इन्डिया, थाइलेन्ड आरो सिंगापुरनि नैथि ट्राइलेटेरेल नेभेल एक्सारसाइज सिटमेक्स 20 खौ आन्डामान लैथोआव थांनाय रबिबार 22 नबेम्बराव बानायनाय जादोंमोन आरो इन्डिया आरो सिंगापुरनि 27थि बायलेटेरेल मेरिटाइम एक्सारसाइज सिम्बेक्स 20 खौ आन्डामान लैथोआवनो 23 नबेम्बरनिफ्राय एबा मैयानिफ्राय 25 नबेम्बरसिम खालामगोन। बे नेभेल एक्सारसाइजखौ बेफोर मोनथाम हादरनि नेभेल फर्सफोरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोरा खालामनो थाखाय बानायनाय जायो। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।